मिजिं आदा नोंखौ लोंना बुनाय बायदिसो नुयो थेंक इउ बिदिनोखा साइसआनो नै दाबो गिलासाव लाखादां मासिबां गोसा होनलायथारसिगोन एकदम गोरान लोंग्राफ्रा ओरै जालायबावो मिथिबाय बे गोरान एकदम बोराय बोरायफोरनि खाथियाव था बिसिनि जौ लोंनायनि एक्टिंखौ देखायनां मिथिबाय मटरा गरसे लाबाय ख्राव होनलायना अरबाय बिनि उनाव माबादि बोयो मिथिबाय बै बोराय बोरायफ्रासो दै ओरै मासिबां गोसा होनलायथारसिगोन आरो ओइ फाला मोनखायो आङो मिथिबायना गाइस ओरैबायदि फाग्ला फाग्ला मानसि दं बे बोराय बोरायफोरजों मालाबा बिदिनो गामिफ्राव थाबा नायनो इन्टारेस्ट आरो बिसोरनि जौ लोंनायाव एकदम बिराद गोथाव लोङोलै नायनानै आंहाबो बोरैबा जालायलाङो गोसोआ खिन्थु आं हाया दा हाला आरो गोदो हायोमोन गोदोहै ग्रदसोमोन आंना बिदि एसे एसे गैया आंना गोगोम ग्रद होनलायखायोमोन मिथिबाय